जागायनाय आरो दिनैसिम जागायनाय जिथु सेसन बे सेसनाव जोङो बिपिएफ दोलो हिसाबै खुब कनस्ट्राक्टिभ भाबै जोङो बाहागो लादों आरो सरकारनो खाथियाव जों गोबां तथ्य बा गोबां जोङो प्रश्न खालामदोंमोन आनस्टार्ड कुइसन हिसाबै जोङो नाय खमैबो 50टा प्रश्न जोङो बिनि उत्तरखौ मोननो हाबाय आरो जोङो हाउसआव मैयानिफ्राय दिनैसिम 31टा कुइसन एन्सार जों मोननो हाबाय दा जिथु बाजेट 722 crore जिथु बाजेट बे बाजेटआव देग्लाय हयथ' जोङो आसा खालामदोंमोन जों बिनिख्रुइ आरो बांसिन जोङो स्टेट गभर्नमेन्टजों बा WPTDC जिथु जोंनि बिटिसिनि नडेल डिपार्टमेन्ट बे डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो हयथ' आरो साबसिनै एसे बांसिनै बिनानै लाबोनो हागोन खोमा जों बे आसाखौ दंमोन नाथाय बे आसाखौ जोङो नुनो हायासै 22आव स्टेट गभर्नमेन्टआ मेटसिं शेयार हिसाबै जोंनि जिथुनाखि WPT बाजेट 78 ग्रान्ट्स बेवहाय 200 कोटी बाजेट एल'केसन खालामदोंमोन दा देग्लाय जिथुनाखि बाजेट प्रभिजन लाखिनांगौमोन बेवहाय जों बाजेटखौ नुनो मोनाखिसै दा बै इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टखौ खामानि मावनो गभर्नमेन्ट अफ इन्डिया आरो गभर्नमेन्ट अफ आसाम जिथु कमिटमेन्ट बे कमिटमेन्टखौ सिनसियारलि स्टेट गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ माने लाखिबोदों नाथाय बिटिसि गभर्नमेन्टआ कोनो प्रप'जाल कोनो कनसेप्ट बा बिनि मा होनो डेभेलपमेन्ट जिथु प्रजेक्ट प्रप'जाल बेखौ एप्रुभ खालामनानै खामानि मावनानै लिरनाय दङ इन रोड सेक्टर सिन्स द इनसेप्शन अफ BTC द PWD हैज डेभेलप्ड मोर देन 4,069.605 4,469.605 kilometer of surface road and more than 2,990 numbers of major and minor RCC bridges बिसिबां जाबाय होननानैनो बिथाङा माने बाजेट माबायाव दाखिल खालामदों बिनिफ्राय नोंथांमोना बुजिदो 15 बोसोराव जुदि 4,469 किल'मिटार फाखा लामा बानायनो हानाया ब्लेक टपिं लामा बानायनो हानाय सरकारा जेबो मावाखै होनजायो ना बिथांमोना मोजांखौनो मावदोंमोन होनजायो बे रायजो राजानि सायाव बिजिरनाय थाबाय जेराव जोंनाव मात्र 19टाल' RCC दलां दङमोन दा RCC 19टानि गेजेराव दिनैनि दिनाव 2,990 खान 2,990 खान माने दंफां दालांखौ फाखा दलाङाव कनभार्सन खालामनाया दलां फाखा दलां मावनो हानाया बे सरकारा 15 बोसोराव मावनो हादों होनजायो ना मावनो हायाखै जेबो मावाखै होनो बेखौ रायजो राजाफ्रा बिसार खालामगोन वाटार रिसोर्स डिपार्टमेन्ट बेवहाय आंनि मोनसे सोंनाय दङमोन हाउ माच फान्ड वाज एल'केटेड आन्डार वाटार रिसोर्स डिपार्टमेन्ट इन द हेड अफ MNR नन सेलारि नन प्लेन under 17 maintenance and 14 maintenance for the financial year 2020 and 21. Water Resource Department बोसोरे बोसोरे दैबानाजों खथि जानाय बा दैबानाजों खुरखा जानाय जायगाफोरखौ बा माथावरिफोरखौ मेंटेनेन्स खालामनो थाखाय आसाम गभर्नमेन्टआ एक्सट्रायै नन प्लेन फान्ड एल'केसन खालामनानै हरो दा 2021 आरो 22आव 3,44,30,000 फैसा बाजेट एल'केसन खालामदोंमोन दा बे बाजेट एल'केसन खालामनायखौ बिथांमोना माबादियै एन्सार होदों बेखौ नोंथांमोना खोनासंबानो जाबाय जे BTC did not
received the allocated amount from Government of Assam under 17 maintenance and 14 maintenance for the financial year 2020 and 21. थांनाय बोसोराव दैबानाजों बा थांनाय बोसोराव एथ' बाना जादोंमोन बा एथ' अखा हादोंमोन बेखौ मेंटेनेन्स खालामनो थाखाय आसाम सरकारा थिनानै दोनखानाय 3,44,33,000 जिथु थाखा बे थाखाखौ बिथांमोना दिरुनना लाबोनानै खामानि मावनो हायाखिसै दा बेखौ फैलार होननांगौ ना मोर सक्सेसफुल डिपार्टमेन्ट बा बिटिसि गभर्नमेन्ट होननांगौ बेखौ आङो राव नागिरनानै मोनाखिसै बिनि सायाव निश्चय बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफ्रा बिनि सायाव मा बुङो बेखौ आङो रायजो राजानि थाखाय रायजो राजानो आं खोन्थानाय जाबाय नैबेनो जाहैबाय कुइसन एन्ड एन्सार बेवहाय बिथाङा बेबायदि एन्सार जोंनो लिखित भाबै एन्सार होदों धन्यबाद सरकार होननानै बिथांमोना क्लेम खालामनानै लायो रायजो राजानि सिगाङाव परिबर्तनशील सरकार होननानै बुंनानै लाग्रा जिथु सरकारनि सासे पिएनआरडि डिपार्टमेन्टनि इएम तथा बिटिसिनि डिपुटि चिफ बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारिया जे मोनसे स्वीकार'क्ति जे जोङो मोनसे कुइसन सोंदोंमोन आंनि मोनसे प्रश्न दङमोन हाउ मेनि PMAY ग्रामीण कन्स्ट्राक्शन स्टार्टेड during the financial year 2021-22 बे आंनि प्रश्नमोन थारमाने 2020 आरो 21 फाइनेन्सियेल इयाराव गंबेसे PMAY न' लुनाय जाखो आं बेखौ प्रश्न खालामदोंमोन बिथांनि उत्तरा जाहैबाय नैबेबादि बिथाङा जोंनो प्रश्ननि उत्तर बिथाङा सहि खालामनानै जोंनो हरबाय एन्सारखौ हरबाय बेवहाय बिथाङा ओरैबादि लिरबाय not yet started in the financial year 2021-2022 2021 आरो 22 बे फाइनेन्सियेल इयाराव बे परिबर्तनखामी प्रमोद बर' सरकारनि डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारिया पिएनआरडि डिपार्टमेन्टनि जिथु PMAY आसनि बे आसनियाव दासिमबो बिथाङा गंसेबो न' स्टार्ट खालामनाय जायाखै होनना बुंबाय दा बे बिराद खामानि मावदों ना बिराद खामानि मावाखै बे प्रमाण जायोना जाया दा बिथांमोना बा बिथांमोननि जिथुनाखि प्रश्ननि उत्तर बेखौ रायजो राजाफ्रा बिजिरगोन होननानै रायजो राजानि खाथियाव बे सोंनाय आरो फिननायखौ आङो रायजो राजानि खाथियाव अबगत खालामनाय जाबाय।